जामाइला हाफां मा जाखो थौदो आं नोंजोंबो थांनो बादों होमबा बोराय हौवाजों हाबा जानोसै होमबालाय दोनहैफिननोसै आं बोराय हौवाजोंबो हाबा जानो गोसो गैया ओमफ्राय नोंजोंबो हाबा जानो गोसो गैया नोंखौलाय सोर हाबा लानो नागिरदों आंथ' नोंखौ हाबा लानो नागिराखैना नोंसानि न'आव थाहैनाय माने आंखौ हाबासो होखागोन ओमफ्राय आंनो नों बायदि हौवाखौ नाङा अमाराजा नोंबोथ' आंखौ गोसो थोखाया नोंहा मालाय मेल्ला गार्लफ्रेन्ड दंखायो हारसालाय बर'लाय बांगाललाय मुस्लिमलाय नेपालिलाय मणिपुरिलाय खासियालाय गासैबो जातनि सिख्लाफ्रानो दङ नोंनाव आंखौथ' नों मोजांखौनो मोनखाया बेनिखायनो आं नोंजों हाबाबो जाया आच्छा बारु थाइबानि लारु नों जुदि जोंहानाव थाङा होमबाथ' नोंखौ बोरायनोनो हरथारगोनलै ओमफ्राय नों बोरायजों बोरै हाबा जागोन बोरै हाबा जागोन बोरायजों आंबोथ' बोरायजों हाबा जाजानो बादोंलै नोंखौ आंबो नोंखौ गोसो थोआ नोंबो आंखौ गोसो थोआ जों सानैयाथ' ब्रेकआप जालायबाय अब्लाबो नोंनि दुखुखौ आं नायनो बायोब्रा नों बोराय हौवाजों हाबा जाहैनायखौ आं नायनो हानाय नङाना बेनिखायनो थौदोब्रा जोंहानि न'आव माबा मोनसे जागोन ना उनाव थांफिननो हागोनब्रा नों न'आव नंगौ आरो नोंसानि न'आव थांनाय माने आं नोंजों हाबा जाखानांसिगोन उनावहाय आं न'आव माबोरै थांफिनगोन दे बेफोरखौ सानबाय थानांलाब्रा दा बेफोरखौ सानबाय थानो टाइम गैया नङाबा नों गाबोन बोराय हौवाजों लांफैजागोन मिथिबाय बेनिखायनो थौ जोंहा न'आव माबा मोनसे जागोन आं हले नोंजों हाबा जाया आख' गोसोआव लाखि एलाय न'आव थांग्रोनि मा जायो नाहैनि फैसाबो गैया बहाबाफोर नोंखौ दोनहैनोबो आखायाव फैसा थानाय मोनबासोमोन ओरैबायदि दाहार ब्रुं ब्रुं जानानै दङलै आंहा वाइ बिवाइआव फैसा थांजानाया दाबो दाहारानो जोबाखैब्रा सारनि वाइ बिवाइनि खोथाखौ रायखांना आंहाबो बेवहाय मेल्ला फैसा थांजाबाय बेनोथ'ब्रा वाइ बिवाइआव जुवा बायदि गेलेनानै फैसा थांजाजोबना दा मानसिफोरखौ नुबानो सोरखौबा सोरखौबा थाखुमायो आं जायनो फैसा होनो दं बिसोरखौ नुबानो थाखुमायो आं दाबो आसलथे जोंना मानो फैसा थाखायानो गैया जानायाव मा राजा नोंहाबो फैसा थाइसेबो गैजा रोङा आंहाबो फैसा थाइसेबो गैजा रोङा माबोरै जागोन दे जों सानैयालायनो हाबा जाबायनो रायजो जाबायनो मा खालामनानै जागोन जोङो आंथ' बारा मोजां मावनो दांनोबो रोङा हाजिराबो मावफेराखै नोंबोथ' जेबो मावनो रोङाहाय मा मावनानै जागोन जोङो बेनोथ'लै मा मावनानै जागोन जोंबा बेखौ साननानै आंबो हाबा जानो गोसो गैयाब्रा नाथाय बोराय हौवानि थाखायसो आं बोरैबा मोनथारबाय नोंबो मालाय मानो हाबा जागोन होननानै बुंना लानांगौ नोंनि थाखायनो नोंखौ रागा जोंनानैनो नोङो दस्रा हिनजावखौ गोसो थोयो नालाय बेनिखायनो हाबा जानोसै सानबाय आरो फरायनोबो बाखाबायमोन आङो सामफ्रामबो रायबाय थायो आंखौ जि फिसाजो उन्दैखौबा जि अनो आंखौबा अना बेनिखायनो आं हाबा जानोसै सानबायमोन आरो दे दाबो जेबो नंला थुदो थांसै सिखारदो दे नङाबा गामिनि मानसिफोरा नुबा नोंखौ लानानै थांफिनगोन आया मा जाबाय थाखो थौब्रा थौ लानानै दोनहैथ'नोसै आं नोंखौ न'आव जागोन दे ए हयनाबाद लानजाय टेम्पाट पाट फैदो आच्छा बारु थाइबानि लारु हाफां नों बेवहायनो थाथ'दो न'आव मा खबर जानानै दं नायग्रोनि आं जागोन दे नों बेवहायनो था जेरावबो थांनाङा आयै दासो गलि लानो रोंदों सानसे मानि सुन बेरायहैगोन हर गेजेरावल' न' गाफैगोन बिदिखि जाबाय मानसिनि आखला बिदि जाबाय जेबोथ' मावनोबो रोङा दांनोबो रोङा न'आवबो थानानै मोजां मोनसे खामानि मावा सुन उदां बेरायहैबाय थागोन आइलाय जाथ'बायब्रा रायनाङा ओमफ्राय आफायालाय नों बायदि नामा नोमफाया सुन बेरायग्रा उन्दुबाय आरो नों बिफाजों दांजासिगोनसो सामफ्रामबो हराव गोबाव जानानै फैबाय थाग्राया मालायफोरनि फिसाफोरा मालाय सान हाबहांबानो न' गायो बेहासो मालाय गिदिंबाय थागोन मोनजागोन नोङो बिदिनो मोनजागोन आयौ माथो अमा राजाखौबो रायसिबायसो दालाय मा जाबावगोन दे मा जाबावगोन गाबोनथ' आंखौ बड'लेण्ड रादाबाव दिहुनथारसिगोन मानसिफोरा हाबा जानो गोनां हिनजावा खारबाय होननानै खम गाज्रि कमेन्टआव लिरसिगोन आंखौ हाफि हिनजावा सानै साथाम हौवा गोसो थोग्राया होननानै बुंथारगोन आंखौ एन्टिया कमेन्ट सेक्सनाव खम शेयार खालामनानै आंनि नामखौ बायदिसिना बुंबाय थासिगोन बिसोर आयै मा खालामबावनांगौ आंलाय दालाय अमा राजायाबो माथो रायजाबायसो मा जाला माला रायोब्रा खुगा दं होननानै बिदि रायनाङाब्रा आं मा बुंनो नागिरदों खोनासंग्रोब्रा मा बुंनो नोंलाय माने आं लोगोआव सासे मानसि लाबोफादों आबे नोंनि लोगोआव मानसि लाबोफानायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो सामफ्रामबो लाबोबाय थागोन लोगो सासे नङा सासे मोजां लोगोफोरजोंथ' लोगो जाया गाज्रिफोरजोंल' लोगो जाबाय थागोन बिदि नङालै आयै एबारनि लोगोआ एसे जुदासो आं लेंनानै लायना फैनि ओइ हाफां सिखारदोब्रा नोंखौ माथो नोंसानि आइया रायदोंसो आंखौबो रायबालाय रायालै नोंखौलाय मानो रायनांगौ जाखो आंखौसो रायो होमबाबो आं लाजिदोंहाय थांनो नोंहा उपायानो गैयाब्रा जोंहा न'आव थाथ'वाबा फैसा थाखाबो गैयाना गोजानाव नोंखौ दोनहैथ'नोबो बेनिखायनो फैदोब्रा दे होमबालाय आंखौ रायबा हले आं फैफिनखागोनहाय फंसेखौ आंखौसो रायगोनलै नोंखौ राया रायबाबो बुंबाबो एसे होनजादोब्रा जेबो नङा आं होनजायाहाय आइला नोंनि मोजांनि थाखायसो बुंगोनब्रा खमसे खम बोराय हौवाजों हाबा जास्लायस्लाय आइजों फंसे बुंनाय रायजानायलाय माथो थांनो नङा होमबा ओरैबाबो नोंखौ रायाब्रा आंखौसो रायगोन दे होमबालाय हा बे लामायावलाय सोरजों रायलायहैबाय थालायखो बेलाय सोर सैमा फाग्लाखौबा लाना फैलायखो आयै नै बेखौनो लानानै फैदों आं नों रागा जोंनाङा दे बेखौनो बुंदोंमोन आं माबा मोनसे बुस्थु लाना फैदों होननाया आयो नंगौना नङासै नङा जायो नामा नङाबा खेबनानै नायब्रा बिफा ओइ नोंसालाया मा खालामदों नायफैलाय नै नोंसालाखौ नुबायना खोन्थाया हसिया हिनजाव लानानै फैदों बिदिसो होमबा खोथाया
हिन्जावखौलाय खावनानै लानानै फैदों ना बिमा बिफानिफ्राय सोंना लाना फैदों? बे हराव हिन्जाव लाबोनायालाय बहाथो बिमा बिफानिफ्राय सोंना लाबोनो बेलाय? 1 नम्बर गामिनि नङामोन होनलाय बियो। बिमानि नामखौ बावबाय आं। सोरनि फिसाजो नों? गावरेमानि फिसाजो। ए गावरेमानि फिसाजो माथो आरो। दाखालि बिमाया फैनानै रायफैलायदोंमोन माथो अमाराजा। बेनि फिसाजोखौसो लानानै फैबाय नों? हा? दाखालि बिमाया फैनानै रायफैलायबाय आरो बिनि फिसाजोखौ लानानै फैलायबाय। लानानै फैबायब्रा माथो जाखो दालाय? आयो बेनाथ' गाबोन हाबा दंथारोहाय। आयो मा खालामखो नोङो? मा खालामखो अमाराजा? मालायनि हिन्जाव जानो गोनांखौ माबोरै लानानै फैखो नोंलाय? खोथाया बिदिसो। मा आखल बेलाय? आरो नोंबो हाबा जानो गोनाङा माबोरै खारबोखो? आं बोराय हौवाजों हाबा जाया। बोराय हौवाजोंनो हाबा जायो नामाब्रा? बे बोराय हौवाजों बिमा बिफाफोरा हरनो नागिरदों नालाय लानानै फैबाय आं। बोराय हौवानो हरा होननानै। आयो मा होननाय जाखोहाय बिसोरनालाय? आं बोराय हौवाजों हाबा जाया। गाबोननो हाबायानो आयो बिमा बिफानि गन्थंखौ मानो हानो सानो नोंसोरलाय? दा रायजोफ्रा फैनानै जोंखौसो हमफैगोन। हाबानि खरसा पातिखौ नोंसो होनांगोन। आंलाय मानो होनांगौ जाखो? मानो होनाङा बेलाय? नों लानानै फैदों नालाय हौवा लागोनि हाबानि खरसाखौ नोंनो होफिननांगोन। हिन्जावखौ मोनलाङाखै नालाय। आंलाय मा मिथिगौ? आंथ' जेबो मिथिया बेफोरखौ। जायखिजाया आं बोराय हौवाजों हाबा जाखाया होनखादों। आं बोराय हौवाजों थांखाया। आं बोराय हौवाजों हाबा जाया। नोंसोरो मा खालामो खालामनांगौ आं मिथिखाया। आं बोराय हौवाजों हाबा जाखाया। लेथ्रा बाथ्रानो। गाबोन आंखौ लांनो नागिरदों बोराय हौवाया। आं थाङा। आं जेबो मिथिया। आं हाबा जाखाया होनखादों। बोराय हौवाजों हाबा जाया। आं जाखाया होननानै बुंखादों बोराय हौवाजों। अमाराजा आं मिथिखाया। आंनालाय बोराय हौवाजों नोंखौ हरखायाब्रा। आंखौ बोराय हौवाजों हरफिन नांगौ आं मिथिखाया। दैया बारजुमना थैगोन नङाबा हाजो खर'निफ्राय बारजुमना थैखागोन आं थाङाबाबो बोराय हौवाजों थाङा आं बोराय हौवाजों। ओइ हाबां बोराय हौवानो हरखायाब्रा नोंखौ। नों जोंहानावनो थागोन। खोनाबायना आइ आरो आफा? बोराय हौवाजों हाबा जायानो। आंनो लाखिनोसै। हाबां थुदो न' सिङाव। बिफा दालाय मा खालामबावनांगौ जाखो? बेनोथ' जादों। गाबोन रायजोफोरा जोंखौसो हमफैगोन। फिसालायाबो बिहामजो महरै लाखिनो गोसो जादोंबालाय माथो खालामबावनो दालाय? बेखौनोथ' सानदों। मा जाबाय थायो दानि जुगनि गथ'फोरा? गावसोरनो मा सानो गावसोरनो मा थायो। बेनोथ'हाय बिमा बिफाफोरा गाबोन जोंखौसो हमफैगोन आरो दाथ' आखाइयाव फैसा थाखा गैया। हाबानि खरसाखौलाय बोरै हरफिननांगौ जाखो? फिसाजोखौनो थिनहरफिनसै नामा? नुवाखै फिसालाया माबोरै लानानै फैदों? दा थिनहरबा मालाय दावराव दावसि जाया जाबाय। हिन्जावनि फिसा खेबसे दागो नांबाथाय खारनो नागिरा। दा जोंहा फिसालाया लानानै फैबाय जेब्ला बेखौनो होनबाय थासिगोन। होमबालाय माथो खालामबावनो दालाय? माबा मोनसे जासिगोन दे। बेहाय नोंसासो बिफा फिसाला मा खालामसै आरो? गाबोन नायनोसै मा जायो। गामिनि गावबुराफोरखौबो खबर हरना दोनखानोसै आं फन खालामना। दे बेखौनो खालामदो। आंखौबो लांफाबाय। आं एगजामावसो थांनो नागिरदों जाम्बि। मोनसे साख्रिनि एगजाम हैनो नागिरदों आं। आंखौबो लांफादो बाय। आं बाहेराव नोंखौ नेबाय थागोन ना एगजामाव। नोंनि मबाइलखौ लाखिनानैसो दोनबाय। अन्नानै आंखौबो एगजामाव लांफादो बाय। जोंना एगजामा 3 आवार जागोन। नों 3 आवार मा खालामनानै थाबाय थागोन? जेबो नङा। नोंनि थाखाय 12 घन्टाबो गसंनानै नेबाय थागोन आं। मिथिबायना नाजुदां? नाङालै इसिबां गोजानाव नोंखौ लांफाया आङो। नोंना बाइक दंखायो बाय। थांफानि आंबो। नाङालै लोगो सासे थांफागोन बेखौ लांफानांगौ आंहा। हौवाना हिन्जाव? मा हिन्जाव जालाबायनांगौ जाखो? हौवासो। अके बिदिबालाय एगजामखौ मोजाङै होनानै फैदे। दे जागोन। अके बाय। गुड लाक। थेंक इउ। बाय बाय। बाय बाय। आयौ बाला। आंहासो नार्जि बुदां बायदि हौवामोन नायखिजै। आंहासो नार्जि बुदां बायदि हेन्डसाम हौवामोन नायखिजै। ओइ दासो देलाय। नों खोनायाखै नामा? मा खोथा दे? हाफाङा खारबायनो। आयौ बाला बहा? सोरजों खारखोथाय? फन खालामनानै सोंहरदोंमोन आङो दानि बिमाया। जोंहानाव गैयानो। आयौ बाला बहा खारखो दे? आंबोथ' मिथिया। जोंथ' नांलायदोंसो। बहा खारखोथाय गावसो मिथिसिगौ आरो। दिनैथ' हाबांनि हाबाथारमोन। हाबायावनो हौवा गोदानफोरा फैनानै जि रायनानै गालांबायनो। गैया दा मानसियानो गोमानानैसो दं। आयौ बाला बहा थांखो बे मानसियालाय? फाग्लियालाय। आंथ' नार्जि बुदांखौ बिदायसो लानो फैदों। बेनिखायनो मिथिया। जानोहाय बे फाग्लिया बहा थांखोथाय? फन खालामबाबो मोनाखै। आंलाय सानदों नोंनि लोगोखाय नों मिथियो नामा होननानै। बेयो आंनि लोगो नंलाना। अबेसे आं लोगो जाबाय थानायमोनबालाय मिथिगौमोन आरो। दाथ' मिथिला बहा थांखो बेबा। आला बिमाया आंनावसो फैनानै सोंफैसिगोन दा। आयौ बाला आंथ' मिथियाहाय। नोंहा लोगोथारना हाफांजों नोंनाव सोंफैगोनथ' आरो। आंबा नोंखौ मिथियो होननानै नोंनाव फैदों। ओइ बाल आं जेबो मिथिया। न'आव थांनोसै आङो। ओमफ्राय हाफाङा बहा थांदों टेनसन जाहैनोसै। दानाबा मा जाबावनांगौ जाखो? बे फाग्लियाबो मिथियानो। बे हाफाङाथ' बहा थांमारदों? फाग्लि खर' गाज्रियालाय।
माब्रै खारनो मोनखो आंनि जानो गोनां हिनजावा जानोहाय दय फन नायहैबा रुमावनो गैया मानसिया नोंसोरसो बहाबा दोनखुमायाखैथ' बाब मानो दोनखुमानांगौ जाखो नोंखौनो जोङो जावैसो फसायबायबा दा बहा थांदोंथाय मबाइलाबो सुइच अफसो जानानै दङ दालाय माथो खालामबावनांगौ जाखो हाबानि दिनावखि सोरबा मानसिया गोमायो हाबा जायामोनबालाय सिगाङावनो बुंखानांगौमोन ना बेनोथ'हाय जों जोंनि फिसाजोखौ खारगोन होननानै सानाखैमोन आंनो नोंसाजोखौ नांगौ नङाबा आंनि हाबानि जेसेबां खरसा जादों गासिबो आंनो नांफिनजोबगौ आं ओरैनो गारा औ मानो गारनांगौ जाखो फिसाजोनि जानानै निमाहा बिबाय आं आरो आं जोबोर लाजिनायबो मोनदों नोंथांमोननि जेसेबां खरसा जादों आं लासै लासैनो हरफिनजोबगोन आंनो साननैनि गेजेरावनो फैसाखौ नांगौ फैसाया हर नङाबा नोंसाजोआ हर जागोन दे जोंनो एसे टाइम होदो जुदि साननैसोनि गेजेरावनो आंनो फैसाखौ हरफिना होमबा जेलनि ओंखाम जानो थाखाय रेडि जादो जागोन दे आं माबा मोनसे राहा खालामगोन आंनो अननानै सप्तासेल' टाइम हो साननैल' हाब जोंलाय अबेनिफ्रायलाय थाब दिहुननानै हरनो हानो एसे टाइम होबावदो दे जागोन होमबालाय सप्तासेल' टाइम होगोन बिनि बारा होआ आरो सप्तासेनि गेजेराव जुदि फिसाजोखौ हैनो हायोबाथ' मोजांनि बाथ्रा नङाबा फैसाखौ नांगौ आंनो जेसेबां खरसा जादों गासिखौबो जागोन दे दालाय माथो खालामबावनो बिफा माथो खालामबावनांगौ जाखो आंनि मान सनमान गन्थं जाजोब्बाय समाजाव मा होननानै मोखां दिन्थिबावनो आं बेबा बहा थांखो सोरजों थांखो बेबा सोरबाफोरसो खावनानै लाङाखैथ' किडनेप ना मा होननानै बुङो सोर किडनेप खालामनो बेखौलाय गाव गोसो जानानै थाङाखैबा दिनैनिफ्राय बे न'आव बेहा जेबो जायगा गैया आरो आंनि थाखाय थैबाय बियो हाफाङाय मानो बिदि खालामखो नोंलाय नो जोंनि मान सनमानखौ जाखो इसिबां मोजां मास्टार साख्रि मावनाय हौवा मोनदोंमोन बेखौ गारनानै नोङो बहा थांखो मानो बिदि खालामखो आयो माबायदि हिनजाव बेलाय दासिमबो सिखारलायै माखौथ' उन्दुबाय थाखो सिखारदो दसे उन्दुबावनि फोजाथ'नाङा आंखौ आयौ माबायदि हिनजाव बेलाय फोजाबाबो सिखारलायै बिदिजोंलाय माबोरै न'खर संसार जागोन उन्दुनो ओंखारनो दावराव खालामबाय थायो हेलौ ओइ बंग्र जोंनाव फैलाय नोंखौ नांगौ जाथारदोंमोनलै फैब्रा फै ओइ माबायदि हिनजाव लाबोदों नोंलाय माथो दाबो सिखारनोनो रोङा माबा उन्दुबायसो थाबाय बिदिखि जायो फोजादोब्रा उन्दुबोदोंबालाय फोजाबाबो सिखाराखै मालाय दसे उन्दुबावनिसो जादों हिनजावखौबो गावबायदि अलसियाखौनो लाबोथारबाय दे मोजां जाथारबाय जै बहा हाफाङालाय आंनि हिनजाव जाखोब्रा लाबोदोंसो आङो बोराय हौवाजों हाबा दाजाथों होननानै आंनिसो हिनजाव सानमारखोना माखोब्रा र फोजाहैनि माखौ फोजाफैबाय थायोबा ओइ हाफां न'आवबो थाब सिखारा नामाब्रा नोंलाय आं सिखारा माथो सानफ्रामबो आयासो फोजायो आंखौ एसे थाब सिखारब्रा जाजाब होनबाय थाना मैया हराव थाब उन्दुनाय जायाखै आरो गावनि हिनजाव बायदि मोनखो ना माखो नोंलाय बेफोरखौ बादो माथो गामियाव दावराव जाबायनो नोंसोरना दासो बंब्रआ खोन्थाहरदों आंनो जाखासिगोनथ' आरो आं हले जि गिबाय माराजा मा खालामबावगोन दे दा आंना गिनायानो थोर मोनजोब्बाय मा जागोन आरो माबा मोनसे दा सानैबो बेखौनो सावरायनोसै नामा मा खालामनाया मोजां जागोन माराजा मा खालामनाया मोजां जागोनथाय जों हाबाखौनो जानांसिगोन नामासै आंबो बेखौनो सानदों हाबाखौनो जानांसिगोन खोमा फिसा सानो नाथाय आङो महर मोजां हेन्डसाम सेंग्राजोंसो हाबा जानो गोसो जादोंमोन नोंजों नङा आंनोबो नोंखौ नाङाब्रा नाथाय मा खालामनो जानांगौ जानांसिगोन माबा मोनसे बेबोहाय बेनि उनाव जोंहा सानैजों गारलायगोन दे हाबा जाखांनाय लोगो लोगोनो गारलायगोन जय साला माखौ सानबाय थायो दा जोंथ' हाबा जाबा गाननो दखनायानो गैया आंनाव बुंहैगोन र' अब्ला नोंथांमोना बे एपिसोडखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोनखौ उननि एपिसोडआव लोगो मोनलायगोन दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो थाबैनो 100K खालामना होब्रा मा एसे थिनबाय थानांगौलै दे होमबा दोनथ'नोसै